खुलुमबाय स्टुडियाव आं आमिना सरगियारि दिनैनि गिबिसारिनि रादाबफोराव दं। सिगांनि बोसोराव खुंबोनाय बायदिनो तामुलपुर दखरा एबसुआ देग्लायबो 18थि रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ तामुलपुरनि घग्रा चकआव बैसाग दाननि 1 खालाराव एबा इंराजि एप्रिलनि 15 अक्ट'खालि खुंफुंनो लादों। बर' थुनलाइ मुलुगनि मुंदांखा रमान्टिक खन्थाइनि खन्थाइगिरि ईशान चन्द्र मोसाहारिनि फामे आरो गोविंद बर' सुजुनाय मोनाबिलि खन्थाइखौ खन्थाइ बिजाब महरै मैया 6 एप्रिलाव क'क्राझार सरकारि फरायसालिमायाव बेखेवनानै होयो आसामनि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ। गियाननि सोरां बिथांखिनि गेजेरजों गुबुन गुबुन जिल्लानि बियाबफोराव फरायसुला फरायसुलिफोरखौ राङारि अनसुंथाइ होनाय बायदिनो मैया 6 एप्रिलाव 30 नं गरेश्वर बियाबाव फरायसाफोरनो 5000 रांखान्थि अनसुंथाइ रानदों। मैया 6 एप्रिलाव मेघालयनि उमियामाव थानाय नर्थ इस्टनि एकाडेमियाव पासिं आउट पेरेड खुंदों। बेयाव आलासि महरै बाहागो लायो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। बोथोर बिफाना फोरमायनाय बादिब्ला सा भारतनि माखासे रायजोफोर पान्जाब, खोला हारियाना, दिल्ली, मध्य प्रदेश, बिहार, सोनाब विदर्भ, झारखन्ड आरो गुजरातनि माखासे जायगाफोराव दुंखावनाय बारहावा बारनो हागौ। मिज'रामनि मोनसे खृष्टान हानजाया फोरमायनाय बायदिब्ला मिज'रामाव मुलुगनि बयनिख्रुइ देरसिन चार्च बानायगोन। भबानिपुराव मैया बिजेपिनि भबानिपुर मण्डल आफादनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों बिजेपिनि गायसनथाय सान फालिदों। एनएलएफबिनि सा 6 सोद्रोमाफोरा गावसोरखौ सरकारनि आखायाव गथायदों। चीन हादरनि सांघाई सहराव लकडाउन होसेयावबो कर'नानि गाग्लोबनाया बांगासिनो दङ। अलिम्पिक गेमआ 126 बोसोरनि सिगां 1896 मायथाइनि 6 एप्रिलाव गिबि खेब खुंफुंजादोंमोन। बे सानखौनो 2014 मायथाइनिफ्राय इन्टारनेशनेल डे अफ स्पर्ट फर डेभेलपमेन्ट एन्ड पीस खुंबोदों। थिग बेबादिनो सिगां बोसोराव खुंबोनाय बायदिनो मैया 6 एप्रिलावबो इन्टारनेशनेल डे अफ स्पर्ट फर डेभेलपमेन्ट एन्ड पीस सान फालिदों। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो थाखाय रिलाइभ निउज 24 बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाइक शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।